थांदोंमोन खिनो होननानै बेनिफ्रायनो न'आव फैफिननो रोङाखै आरो नै दाख्लै बे सेप्तेम्बरनि 12-13 थारिखहालागै बे थिलाफारा होननाय उलुबारि थिलाफारा होननाय गामिथिं बोरगाव साइडथिं सासे मानसिया खिन्थाहरनायखाय जों खबर लाहैदोंमोन आरो बेवहाय मानसिफ्रा बुंदों बेनो थारमोन होननानै बुंदों आरो जों आधार कार्ड एरिखौ देखायदोंमोन बेवहाय बेनो थारमोन होननायखाय दा जों सन्देह खालामदों आरो थाखायनो जों बे निउस लाइभनि गेजेरजों जों फोसावनाय जादों आरो जेनेबा मोनबा सोरबा अबेबा नुसनबायोबा सोरबा लाखिनानै दोनथों आरो जोंखौ खबर हरथों आरो लोक्षि ब्रह्म बिफानि मुङा बानेस्वर ब्रह्म गामिया 1 नं दारांगा रंजालिमोन नुनायाव मोखाङावथ' फारसे गोसोम ओमफ्राय फारसे गुफुर आरो ओमफ्राय आखाइयाबो नागदाथिं खंगा आखाइ बिसियाबानो माबानो हाया आरो आसिखौ गेवलां खालामनो हाया ओमफ्राय आथिङाबो लेंग्रा गस्ला गोजा स्पटिं जोमदों गामसा गोथां बिदिमोन आरो